धेकियाजुलिनिनो MLA बिथां अशोक सिंहाल आरोबाव BJPनि गोबां कर्मिफोर आरो बे ओनसोलनि गोबां मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बुद्धिजीबि नोंथांमोन, गावबुरा नोंथांमोन आरो गुबुन गुबुन दल संगठननि मावथि नोंथांमोन। गोदान खोथा बुंनांगौ गैया, जिहेतु जों खोनानो मोनदों बेवहाय आगोलनि बादि जेबो गावजों गाव जेबो फाराग गैलायला होननानै। মই বড়ো ভাষাটি অলপ কৈ ল'ম আগত, ইয়াৰ পিছত অসমীয়াটি অলপ কম মই। तारमाने जेबो गैला जाहैदों, नांलायनाय खमलायनाय गैला, मैयाना दाखालिनिफ्राय जादों नामा, माने जयैनो थालायसिगोन, जयैनो मावसिगोन होननाय खोनादों। बिदिबाथ' मोजां, आं बेखौनो लुबैदों। नङाबाथ' आंना आराम्भआनो बिसोरखौ रायनायसोमोन मिथिङा। बिसोरखौ रायाबानो सान्थिखौ मोनामोन आं। दा मोजां खोनाबाय आङो, ओरैजायदि ज' थालायनानै खामानि मावसिगोन होननायखाय बिराद मोजां मोनदों, अत्यन्त मोजां मोनदों आङो। आरो बेखौनो जों लुबैयो। दिनै हानि खामानिया बोरै जागोन चन्दना बुंबाय, आरो बे हा फाट्टानि खोथाया लकेल MLAनिबो खोथा दं दे, अशोक सिंहाल बिथाङाबो बिराद हेफाजाब होदों, खामानि मावनानै होनायाव दङ। बिथांखौ मदद होबाय था दे। अशोक सिंहाल दङ आरो चन्दन ब्रह्म दङ, बिथांमोनानो बे हा फाट्टानि खामानिखौ मावगासिनो दङ। बाय सोरनिबा माबा माबि बुंनायफोरखौ खोनासंनो नाङा, खामानिया मावग्रोनानै ला, बेनि उनाव सोर मा पलिटिक्स खालामो खालाम, जागोर होनांगौ, मिथिबाय। आरो काउन्सिलनि खोथा, काउन्सिलाबोथ' जागोन, बे जागोरबानो जाबाय। बै क'क्राझार उदालगुरिनि हरैनि राजनितिखौ लानानै बेवहाय सोलिनो नाङा। क'क्राझार उदालगुरियाव BTC काउन्सिल जाखाबाय, बेहा एक्सट्रा मोनसे क्षमता दंखासै। बिनि बर'फ्रा जोङो हजोंहाय थानानै सोरजों मा राजनिति खालामदों खालामाखै बेखौ लोब्बा लाखिनानै ओरैहाय एटलिस्ट BTCनि बाहेरानि बर'फ्रा राजनितिखौ आलदायै खालामनो हानांगोन। BTCनिजों जाजोबनाय नङा, BTCनिजों जाजोबनाय नङा। बेवहाय जिहेतु बर'फ्रा जेबो अबस्थायानो गैया, हानि फाट्टा एक नाम्बार, बेखौथ' जागोरथारनांगोन। हयथ' सोरहाबा सोरबा दं जानो हागौ, खिन्थु बांसिनानोथ' गैयाना। बेखौ दिनै अशोक सिंहाल MLA बिथां आरो चन्दन ब्रह्म मावगासिनो दङ। आंनि अनुर'ध, बे हानि फाट्टाया जागोरथों, बर' अट'नमास काउन्सिला जागोरथों, बेनि उनाव बास सोर मा राजनिति खालामो खालाम। दा बेखौ जासान्दियाव जोङो ज' थाथारनांगोन, एकदम ज' थानांगोन। बेवहाय एबसु होन, माबा NDFB होन, माबा UBPO होन, बा जेखि जाया, बा BPF होन, बा जेखि जाया BLTआनो होन, जेसेबांखि दल थाया मानो, ब्रह्म धर्म, बाथौ धर्म, बर' साहित्य सभा, बा जेखि जाया ख्रिस्टियान ससाइटि, जेखि जाया बर' हिसाबै ज' थागोरनो रोंथारनांगोन। नङाब्ला जोंनि खामानिया जाफुंसारनाय नङा। बेल' आंहा बुंनांगौ जेबो गैया। मोजां मोनदों आङो, जायखिया जयैनो थालायनानै खामानि मावनोसै होननानै बुंदों जाहैबाय। ओंखायनो आङो रायलालै दिनै, नङाबाथ' आङो होनखाथारो बिसोरखौ, गिया आङो। जोंखौ रायनायानो आंना एक नाम्बार, गाज्रि गाज्रि थगायबाय थायो नालाय, ओंखायनो रायो आं। खिन्थु रायनाय गैला, ओरैजाय दा समान जोबसै, मिथिबाय। ज' मिलायनानै मावसिगोन होनखाबाय, मावनांसिगौल'। आगोलाव जाबाय जोब्बाय, दा खामानिया जानांसिगोन, खामानियाबो जासिगोन दे। गोदान खोथा बुंनांगौ गैया। ओमफ्राय नैबे माबाया दहाय बिस्वजित दैमारिया बुंदों, BTCनि खोथायाव नोंसोरो खोनाबाय थायो, BTCनिफ्राय गामि दानख'नांगौ होननानै हारसाफ्रा आन्दलन खालामदों। BTCखौ सिफायनानै होनांगौ होननानै
आन्दलन खालामदों थारमाने बिटिसि बातिल खालामनांगौ होननानै आन्दलन खालामाखै होनबा बिटिसिफोरा गाव खर्तन करिब लागे होननानै आन्दलन खालामाखै होनबा दा बेफोरखौ जोंसो मिथिगौ बोरै हमथानानै लाखिदों ओंखायनो जों बुंदों दिनैनि दिनाव बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' गामिफोरखौ बिटिसिआव सोसननांगौनि खोथाया माने दिनैनि दिनाव इसेबां सम्भब नङा बिटिसिखौनो बातिल खालामनांगौ होननानैसो दावराव खालामगासिनो दङ बिटिसिआव दिनैसिमबो बिटिसिनिफ्राय माखासे गामिखौ दानख'नांगौ होननानैसो बुंबाय थादों आरो बेवहाय जों दि दा गोदानै सिमा बारायनो हाबावगोन दिनैनि दिनाव आं बेखौ सानस'नो हायाखै जों दिनै बुंथ'नो हाया बियो माला मा जागोन जों बुंनो हाया ओंखायनो जोंनि खोथाया दहाय बिश्वजित आरो चन्दन बुंनाय बादिनो बिटिसिनि बाहेरायाव थानाय जेसेबां बर'फोर दङ बिसोरखौ लानानै मोनसे अट'नमास काउन्सिल बानायनानै होगोन दिनै बेजों एसे जाखांबोगोरथोंसै बेनि उनफ्राव सम लानानै मा जायो जाबाय थागोन बेनि नामाव बड'लेण्डनि नामाव आन्दलन खालामनाया बन्द जानांगौ बिथांमोनाथ' दाथ' बेखौ बुंबाथ' आरो नांलायनाय जानोसै बुंला आं जेबो माने बेनि नामाव जोङो जेबो तर्क बितर्क जानो नाङा शान्तयै आरो एनडिएफबिनि खोथायाव आं बुंनि आसाम गभर्नमेन्ट भारत सरकार खालि गबिन्द बसुमतारीजोंल' रायज्लायनानै सुक्तिखौ खालामनाय नङा सुक्तिखौ खालामोबा रन्जन दैमारियाबो थाफानांगोन आरोबाव बै हाग्रायाव थाबोनाय संबिजित ग्रुप बा बिदाय ग्रुप बिथांमोनखौबो लाबोनानैसो जयै सुक्ति खालामगोन आरो बेनि थाखाय जोङो बिदाय ग्रुपजोंबो रायज्लायगासिनो दङ जगाजग खालामबाय थादों फैगोन बिथांमोनहाबो खुनु दिन आसाम गभर्नमेन्ट बा भारत सरकारा गबिन्दजोंल' एकसायै सुक्ति खालामा रायजोफोर सुक्तिखौ खालामगोन एखेलगे रन्जन दैमारिखौबो लानानै बिदाय ग्रुपखौ लानानै आरो नैबे गबिन्दखौ लानानै साथामखौबो लानानैसो मोनसे सुक्ति खालामगोन हारसिङै सुक्ति खालामा जों बुंबाय थादों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ आरो बिनि दायित्वखौ जोंनो लागोन आरो लागासिनो दङ जोङो सरकाराव दंलै दा जोंखौ बार होनानै आसाम सरकार बा भारत सरकारा जेबो खामानि मावा दे ओरैनो थगायलाफैनानै लाब गैयाबो रायजोआ मोनखासिगोन जोंजों थादो भट होदो होनना बुंलांनानै लाब गैया दा बेफोरबायदि थगायनायखौनो एखमबा बेफोरनो ओंखामथिसलाय रायजालां बोरैबा ओंखाम लांफ्लाङोदि दा ओंखायनो जोंनाव आं राया मानो राया आङो दे जायखिजाया सुक्तिया जायोबा गबिन्द रन्जन दैमारि आरो हाग्रायाव दा थाबोनाय संबिजित ग्रुप एबा बिदाय ग्रुप बिसोरखौ लाबोनानैसो जोङो जयै खालामगोन खेबनै खेबथाम सुक्ति खालामा मिथिबाय जायोबा बिदिसो जागोन एकदम गाज्रि मोननानै लाब गैया खुनु जेबो जाया बैसोरखौ लाबोनो हायाबा आरो बिनि थाखाय जोङो आसाम सरकार आरो भारत सरकारखौबो जों बिराद बुंबाय जोङो रायज्लायगासिनो दं जगाजग खालामगासिनो दं बास फैगोन मानो फैया जानो दा बिसोरखौ गारनानै नोङो सुक्ति खालामबा आरो बिसोर थाबोलायबाय गन्दगलानो गन्दगल खेबसेनो फोजोबनो हायो नङा जों बेखौसो नागिरदों मिथिबाय मोननैल' हा फाट्टा जानांगौ मोनसेयाव अट'नमास काउन्सिल जानांगौ ओमफ्राय मोनसेया सान्थिनि थाखाय बर' समाजाव बे एनडिएफबिआ मोनसे गाज्रि बदनाम मोनगासिनो दं बेखौ जोङो साथामखौबो लाबोनानै रन्जनखौबो गबिन्दखौबो बिदायमोनखौबो लाबोनानै मोनसे टेबोलावनो ज' खालामनानै सुक्ति खालामहोनाय बेयो जाबाय जोंनि दायित्व बेखौ सोरबाया आन्दलन खालामलाबायनानै हाया बेखौ जोङो दिनै भारत सरकारजोंबो जोंनो दङ आसाम सरकारजोंबो जोंनो दङ जों रायज्लायनानै खालामदों बे मोनथामल' मिथिबाय आं जेबो बुंला मोसानाय नायनांगौ जोंहा खेबसे दे माथो लेक्सार होनो भटआलाय फदम फुलावनो होखागोन ना अशक सिंहासो आसोला नोंसिना
बेखौ एसे नमस्कार खालामबाय था न'आव जेबो मोननाय नङा दै अशोक सिंहाल एमएलए जोंजोंबो मोजां लोगो आगोलनिफ्रायनो सिनायलायो आरो खामानि मावग्रा मानसि मावगोन मिथिबाय दासो बोसोरथाम जादों बहा हास्लाबजोबनो गासिखौबो मावलांगोन आरो नेक्स्टआव एमएलए देरहाबावगोन मन्त्रि जागोन आरामसे मिथिबाय मन्त्रियाथ' नेक्स्टआव मोनखाबाय बेहा ओमफ्राय 6 जनगोष्ठीनि खोथाखौ बुंनो दे 6 जनगोष्ठीया एसटिया जाखागोन रायजोफोर आदिबासियाबो जागोन राजबंशियाबो जागोन गथ'थ' 6 जनगोष्ठीया एसटि जागोन बेखौ रावबो हमथानो हाला आन्दलन खालामनानै बे 6 जनगोष्ठीया एसटि जायोबाबो दानि थाखानाय ट्राइबेलफोर बर' गार' राभा सनवाल देउरि बा मिसिं जेबो खथि जाया मिथिबाय बेखौ भुल बुजिनो नाङा बेखौ भुल बुजायनानै आरो आन्दलन खालामो बेफ्रावनो आरो रायफ्लांनोसैलाय आंहा दा बुंला जेबो ओरैबा थांफ्लांबाय थानो नागिरो दा बेफोर आरोखि दा ओंखायनो जाबाय दा मोसानाय नायसै बे आरो गरखा আকসু গর্খা স্টুডেন্ট গর্খা সাহিত্য সকলে মোৰ লগত আলোচনা কৰিছে ইহঁতে মানে বেংগল আৰু সিকিমত ট্ৰাইবেল গৰ্খা সকলে এই কাৰণে ইহঁতেও অসমত ট্ৰাইবেল হোৱাটো বিচাৰে সেইটো আমি বিটিচিত আমি আলোচনা কৰিম আগত 6 জনগোষ্ঠীক যেনেকৈ আমি ৰিকমেণ্ডেশ্যন দিছে এনঅ'চি দিছে আমি গৰ্খা সকলকো বিটিসি পৰা আমি এনঅ'চি দিব যেহেতু বেংগল আৰু সিকিমত অলৰেডি ট্ৰাইবেল ইহঁতে অসমতহে ট্ৰাইবেল নহয় ইয়াত দিয়াৰ ক্ষেত্ৰত আমাৰ কোনো অবজেকশ্যন নাই আৰু বিটিচিত গৰ্খা লেংগুৱেজ টিচাৰ এইটো ইয়াত নকলেও হ'ব বিটিচিত আমি কম নালাগে দৰকাৰ নাই দেই আদিবাসীসকলৰ লেংগুৱেজ টিচাৰ আমি বিটিচিত কৰিছোঁ কিন্তু অসমতে কৰা নাই এইবিলাক যিবিলাক কাম অসমতে কৰা নাই সেইবিলাক কাম আমি কৰি আছো গাৰো ৰাভা আদিবাসী গৰ্খা ইহঁতৰ লেংগুৱেজ টিচাৰ তাৰমানে বিমানী ৰাও নবা সাবজেক্ট টিচাৰ আমি বিটিচিৰ পৰা কন্ট্ৰেকচুৱেলত এপইণ্টমেণ্ট দিছে তাৰমানে য'ত গাৰো বেছি আছে ইয়াত গাৰো টিচাৰ য'ত আদিবাসীসকল বেছি আছে ইয়াত আদিবাসী টিচাৰ য'ত গৰ্খা সকলে বেছি আছে ইয়াত গৰ্খা টিচাৰ এনেকুৱা আমি অসমতে কৰা নাই কিন্তু আমি বিটিচিত কৰিছো দেই मोसाग्रा फैदो खेबसे थांसै ओजोंहाय थारमाने बै नगावआव दङ नगावआव मोनसे बेबादिनो मिटिं दङ बर'फोरनिनो नगावआवबो खोन्थाहैनांगौ 4टायाव जोंनि मिटिङा नगावआव खालि बेहायल' नङा अल आसाम जेरावबो एफा एनै बर' दङ बे बर'फोरखौ लानानै जोङो सिन्था खालामदों बोरै माने जौगाखांहोनो हायो बा नैबे काउन्सिलाव जों सोनो हायो बेनो खालि बेहायल' नङा बर'आ अल आसाम दंजोबो दे दाखालिसो जोङो गलाघाट डिब्रुगड़ शिबसागर ओमफ्राय जों लखिमपुर बेफोराव जों खालामना फैबाय दिनै नगावआव दङ आरो समफोरबो आखौ डिफु कार्बि आलं हजाय मरिगाव समफोर बेफोराव बर'फोर दङ जोङो बिटिसिनि बाहेरानि बर'फोरखौ लानानै बहुद सिन्था खालामो बिटिसि मोनदों होननानै खालि बिटिसियावल' जों खामानि मावाखै दे मोसादो दे खेबसे गाबोन नमस्कार दे थांसै थेंक इउ